आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि फोरबोनि दिनै नैथि सान। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथारनि गोजोनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सिलाफोथार दख'रा बैसागु बानजायाफोरनि बानजायनायाव 14 एप्रिलाव गोदान बोसोर बैसागु बरायनाय फोरबो फालिगोन। बिटिआर सरकारा MBBS, IIT, NIT, PhD खालामनायाव सायख'जानाय फरायसाफोरनो गोजौ सोलोंथाइ फसंथानफोराव सोलोंथाइ लानो थाखाय गासै 181 फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय मुवा बेसादफोरखौ खावनानै फाननाय सासे सिखावखौ थानानि सिङावनो हमदों। कार्बि आंलं जिल्लानि लांगिनाव एप्रिलनि 12 आरो 13 साननैनि हाबाफारि लानानै बैसागु बरायनाय फोरबो खुंफुंदों। दिनै बेनि नैथि सान। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बावखुंग्रि फोरबोखौ मैया 12 एप्रिलाव बेखेवनानै होयो। बे फोरबोआव दावला सौलायनाय, खमज्लायनाय, माराथन खारनायनि बायदि बादायलायनायखौ होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 500 नखरफोरनो नखरसेयाव 5 लाख राङै अनसुंथाइ होगोन होनना फोरमायदों। फैगौ 15 एप्रिल बैसाग दाननि 1 खालार खालि मिरु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझारनि KDSA फोथाराव रंजालि बैसागु फोरबो फालिगोन। आसामनि दाब दाब ओनसोलफोराव रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नुनो मोन्दों। बलिउडनि मुंदांखा डान्सार टेरेन्स लिविसआ आसामनि माहारियारि काजिरङा पार्कआव दावबायफैदों। BJP आरो AJP जथायै बङाइगाव मिउनिसिपेलिटि कर्प'रेसनखौ दाफुंबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।